बिटिआरनि CEM मानगोनां प्रमद बर' सारा दिनै बर' हारिनि थाखाय लासिं सिं बाथ्रा मा खोथा बुंदों नोंथांमोना मोजाङै खोनासं, हायोबा जावले जावले खोनासंग्रो गाइस। निश्चय सुजित नार्जारी बिथां थैनाय आरो बै समनि बड'लेण्ड मुभमेन्टनि 1135 सुबुङा जिउ गारनाय, उननि समाव BLTनि मुङाव सुबुङा जिउ गारनांबाय जोंनि आगोमा बर' फिसाफ्रा, आरो लोगोसे NDBनि मुभमेन्टआवबो माखासे आगोमा बर' फिसाफ्रा जिउ गारनांबाय। बे गासैबो थांखियानो जाबाय जोंनि जि मोनसे एकर्ड, बे एकर्डफोरनि दफाफ्रा जाफुंनांगौ। हेलो एवरीवन, वान्स अगेन वेलकाम बैक टू द चैनल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि नोंथां बयबो मोजां दं। स' भिडिअ क्लिप्सआव प्रमद बर' सारा जिबादि खोथा बुंदों बे बर' हारिनि थाखाय लासिं सिं बाथ्रा नंगौना नङा गाइस? जे दिनै सुजित नार्जारिया मुंख्लं जादों, BLTनि आन्दलनाव मुंख्लं जादों, NDBनि आन्दलनाव मुंख्लं जादों, थांखियाथ' मोनसेयानो, आलादा न'खर सोरजिनाय। आरो बै जायफोर गासै बर'नि मोनसे थामोनथा आरो रैखानि न'खर सोरजिनो थाखाय दावहायाव बारसोमदोंमोन आरो बिथांमोना मुंख्लं जादोंमोन, गासै मुंख्लंफ्रा बड'लेण्डनि थाखायसो मुंख्लं जादों। बबेबा मोनसे एकर्डनि थाखाय, बबेबा मोनसे एकर्डनि दफाफोरखौ मावफुंजानो थाखाय माब्लाबाबो रावबो मुंख्लं जायाखै आरो दावहायावबो ओंखाराखै। बिटिआर एकर्डनि थाखाय रावबो बेयाव जुद्ध नाङाखै। बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंजानो थाखाय सुजित नार्जारि आरो गुबुन NDB सोद्रोमा बिथांमोन BLTनिफ्राय रावबो मुंख्लं जायाखैबो, दावहा नाङाखैबो। थां प्रमद बर' सार, दिनैबो जायफोरा NDB न'खरनिफ्राय मुंख्लं जादों बे न'खराव सोंहै, एबसुनि बड'लेण्ड आन्दलनाव मुंख्लं जानाय, सहिद जानाय न'खराव सोंहै, दिनै बिथांमोना मानो थाखाय मुंख्लं जानो गोनां जादों, मानि थाखाय जुजिबोदों, मानि थाखाय आन्दलनाव ओंखारामोन, बड'लेण्डनि थाखाय। दिनै प्रमद बर'आ बिटिआरनि CEM जाखांनायनि उनाव बड'लेण्ड सोदोबखौ बुंनो लाजिदों। मोजाङै भिडिअ क्लिप्सखौ नायफिन नोंथांमोना गाइस, जावले जावले। बड'लेण्ड सोदोबखौ मख'नो लाजिदों, मिडियायाव बुंनो लाजिदों, मानोना दिल्लीयाव बिटिआर सुक्ति जानाय समावहाय फाइनाल एन्ड कमप्रेहेनसिभ सुक्ति होनानै सहि होनाय मेन लिडिं खालामग्रा सुबुङानो, लिडारानो प्रमद बर' सार। बेखायनो बिथाङा लाजिदों। फाइनाल एन्ड कमप्रेहेनसिभ होनखाबाय नालाय बोरै लाजिया जानो? अब्ला बिथाङा सेल्फिश जालांबाय। बै समाव बड'लेण्डआ बिथांनि थैयाव, रम थैयाव हाबनानै दंमोन। बड'लेण्ड सोदोबखौ रायखांनानै बिथाङा उन्दुनो ओंखारामोन। बेबादि सासे लिडाराबो गाद्रि मोनखांनायनि उनाव, थाखा मोनखांनायनि उनाव सेल्फिश माइन्डेड जायो, बेखौ जों बर' रायजो राजाफ्रा बुजिनो रावबो बाखि गैला। दिनै बे सोदोबनिफ्रायनो, बे भिडिअ क्लिपनिफ्राय बुजिनो, मालानिफ्राय सुजित नार्जारिया बिटिआरनि दफाफोरखौ आरो बैसोर बर'निफ्राय जेसेबां जन सहिद जादों, मुंख्लं जादों, बिथांमोना मालानिफ्राय बबेबा मोनसे एकर्डनि दफाफोरखौ मावफुंजानो सहिद जाफेरा? बड'लेण्डनि थाखायसोमोन। जों थांखियाव सौहैयासै, ससेयावनो फुथुस थाबथानांगौ थालांबाय माखासे सेल्फिश माइन्डेड लिडारफोरनि थाखाय बिटिआरआव। दिनै मानो फारि फारि मोनफानि उनाव मोनफा लांजाजोबनो नागिरखो, जोबलांजोबनो नागिरखो? NDAनो लोगो जानानै, BJPजों लोगो जानानै BJPनो मानो फानहरजोबनो नागिरखो? मिनिस्टार जाबाबो मिनिस्टारनि खामानि मावनो हाया। गिदिर स्किमफ्रा मानो जोंनि लकेलाव मोननो हाया? लकेलनि कन्ट्राक्टरफ्रा मानो कनस्ट्राक्सनखौ मावनो मोना? बिटिआर जाखांनायनि उनाव जोंनाव हस्पिटालनि रैखाथि गैया, स्कुल कलेजनि रैखाथि गैया, हानि रैखाथि गैया। बेफोरो जोंनिफ्राय साबना हामनासिनसो जानांगौ, रायजोफ्रा गोजोन खुसि उन्नतिसो जासिननांगौ, नाथाय गैया। बेफोर गासिबो प्रमद बर' सारनि दारै जाजोबनाय। सम दं दाबो सार सोलायनायनि। बाराद्राय बर'फोरखौ फाननानै गोजौआव थांनो दासान, बर' रायजो राजाफ्रानो थुख्लायफिनगोन नोंखौ। बाराद्राय बे हेमन्त बिश्व शर्मा मावजि सियालमोनजों लोगो जानानै बर'नि गासिबो सम्पतिफोरखौ, बर' हारिखौ फाननो दासान सार। नोंथाङाथ' थांनानै बेनाव मिस्टि नेमखि बायदिसिना जाहैबाय, कफि साहा, हेमन्त बिश्व शर्मानाव। नोंथाङा न'आव मालाबा लेंबोनानै बिथांखौ नारजि, बिथाङाथ' मिरामिसनि सायाव जेबो बुङा दे, जायखिजाया बेदर जायोना मिरामिस जायो, खिन्थु बर'नि ओंख्रि नारजि बायदिसिना, बर'नि एवलु एवला, सावखाम एवखाम बिथांखौबो जाहोदो, हेमन्त बिश्व शर्माखौबो। होमबासो बुजिगोन जों बिथाङा STनि सायाव अनखांनाय दं होननानै। दिन्थि मालाबा ससियेल मिडियायाव अनला मेवाइ बेफोरबायदि मिरामिसखौबाबो संनानै जाहोनानै दिन्थि। नोंथाङाथ' बेनाव मिस्टि नेमखि जाहैखांबाय, बोरो माथो हाया प्रमद बर' सार? राव दैदेनगिरिनिफ्राय
आरो मुंख्लं जानाय न'खरफोरनिफ्राय आरो बर' रायजो राजाफोरनिफ्राय आं खुनु दिनैसिमाव खोनाफेराखै जे जायफोर बर'नि थाखाय न'खर सोरजिनो दावहा नांनायाव मुंख्लं जादों बिथांमोना जे मोनसे एकर्डनि थाखाय आरो बे एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय मुंख्लं जादों बे सोदोबखौ आं जिबनाव खोनाफेराखैमोन। दिनै फार्स्ट टाइम आरो आं आसरित मोनदों सेन्टिमेन्ट आरो कमिटमेन्टजों फैनाय सुबुङाबोदि बिदि बाथ्रा बुङो। आंहा बाव बुंनांगौ जेबो गैला, रायजो राजाफ्रानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरदो। स' दिनै बिदिखौ एसेखिनियावनो दोनथ'बाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।